खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 एप्रिल मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। नोंथांनि मावनाय हाबाया सिगां फारसे आवगायलांगोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। बृष राशि। गिदिर फुजा होनो गोनां जानो हागौ, नखराव जेंना जेंसि सोमजिनो हागौ। मिथुन राशि। समाजनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। कर्क राशि। नोंथांनि साना दुखु दाहानि गेजेरजों बारलांगोन, गाज्रि सान। सिंह राशि। गोजान लामा हान्थियोब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ, गुबुननि मदद लानो गोनां जागोन। कन्या राशि। देहानि सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन, गोजोनै सान बारलांगोन। तुला राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, देहाया गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना नायनो हानाय नङा, गाज्रि नोजोर नांगोन। धनु राशि। मोजां सोलोंथाइनि थाखाय जायगा आवग्रिनो हागोन, गोसोआ थुलुंगाखांगोन। मकर राशि। हरखाबै गोसोआव गोबां गिखांनाय सोमजिनो हागौ, बायदि साननाय हनाय सोमजिगोन। कुम्भ राशि। आद्रा थानाय खामानिफोरा आबुङै मावफुंजागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। मीन राशि। नोंथाङा गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन, गोनां समाव गुबुनखौ मदद होनो हानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।